मैला हेलमेट गाननाय नङा हेलमेट सेंग्रा फैनाया बाइक लाबोनाया बिसोरबो बानाय माबा गारि सार्भिस खालामफैदों सार्भिस गारि सार्भिस अफिस खाथियाव गुवाहाटि थांसैलाय गुवाहाटि फरायनानै मानसिफोरा रायदों बायसिना जाफैबाय माने फरायनानै मानसिजों रायलायदों हिनजावा ओइलाय फरायनानै मानसिजों गलाखा ओइलाय गारिया जोंना बेनो ओमफ्राय हिनजावा बिसिनो दं ओमफ्राय दा थांसै आरोना लोगोफोर गारिया बेनो लाबाय आङो खम समनि जों दा गारिया नैबाव दोनबाय गारिखौ जों दा थांसिनसै ओंखाम बायदिसिना जाबाय ओमफ्राय जों दा थांसिनसै आरो दा ड्राइभारा फैगासिनो शिलंनिफ्राय ओरै बेरायना फैजोब्बाय बायदिसिना लाना फैबाय गुवाहाटि फारसे थांसिगोन लोगोफोर जोङो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों जाफैबाय लोगोफोरनि बेवहाय शिलंनिफ्राय फैनाय आरोना बेयाव जाफैबाय बायदिसिना हेल' लोगोफोर जोङो दा थांसिनसै शिलंनिफ्राय गुवाहाटि फारसे ओमफ्राय माने दा 7:00 जाबायबो जों थांसै आरोना माने खुनुरुखुम रुमालै मोजाङै जोङो दा थांसिनसै माने एसे जाहोनानै ब्रेकफास्ट जानानै जोङो दा थांसिनसै आरोना माने लेटबो जाबाय टाइमा एसे जानोसै ओमफ्राय शिलंनि दैजोंथ' बारा दुगैनो हाया गोजांनायावबो कम्बल लाफानांगौ शिलंआव फैबाथाय जों दा थांसिनसै आरोना लोगोफोर होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो